जोंनो सरखार गोदान नांगौ जोङो इउपिपिएलआव भट होगोन जों गुलुं गुजुं जाया जाहाथे दा जों मोनसेल' थांखि जोंनि फिसा फिसौआ मोजाङै मोजां उनहालागै सोरखिलांथों जों मोनजायाबाबो जोंनि फिसा फिसौआ मोनजाथों जोंहा इउपिपिएलआव भट होगोन जों देरहा होथारगोन प्रमद बर'खौ देरहागोन आङो इउपिपिएलनि आरो नांगालनि खोथा लानानै आं मोनसे बुंनो सानदों जेन'बा बिसोरो दा जोंनि ट्रेक्टरखौ लानानै बिराद खना खनला रायखुमायो सिदा सिदिथ' बुंनो हाया खना खनलासो रायखुमानाय दङ जोंनो नांला ट्रेक्टर माबा नांगालनि हालेवनायखौ बे सानसेयाव दब्लायसे गाहामल' दब्लायनै गाहामल' हालेवनानै फोमोननायखौ नांला जोंनो ट्रेक्टर हालेवनायखौ नांसिगौ सानसेयावनो 10 बिगा 15 बिगा हालेवनो हानाय गोहो जानायखौ जोंनो नांगौ बेबायदि हाग्रा बंग्रा लाम लाम सिफायलांजोबनो हानाय गोहो ट्रेक्टर बेखौसो नांसिगौ जोंनो गोदान सरखार नांगौ दा जोंनो ट्रेक्टरखौ नांगौ ट्रेक्टरा जेरै हाग्रा बंग्रा सिफायलांजोबनो हायो मानसिफोरनि गायनाय फुनायखौ जेरै माबानानै गुवार गुवार हालेवनानै सानसेयावनो बयनिबो गोसोखौ सुफुंलांनो हाजोबो थिग बेबायदिनो जोंनो ट्रेक्टरा दि देरहायोबा जोंनो उननि समखौ फिसा फिसौनिखौ नायनो हागोन दिनैसिम जेन'बा नै दा नांगालजों जों सिगाङाव होबोबाय थादों दिनैसिम मा मोनदों मा अनसुंथाइ मोनदों जेन'बा आरो फिसा फिसौनि थाखाय मा सुबिदा जादों जेबो सुबिदा जायाखै दा जोंनो नांगौ ट्रेक्टरखौ देरहाहोनांगौ ट्रेक्टरा जोंनो गोजोन संसारखौबो नायलांगोन फिसा फिसौखौबो देरहासार साख्रि बाख्रिनि थाखायबो सुबिदा होलांगोन जोंनो दा ट्रेक्टरखौसो नांगौ गोदान सरखार नांगौ आरो हाग्रामाया मा बुंदों हौवा सासेफ्रालायनो हिनजाव सानै साथाम लानांगौ जों बे हाग्रामानाव जोङो ज' थांनानै जों गासिबो महिलाफ्रा थाङोबा गाव लानो हागोन नामा आरो जों बे हाग्रामाया फैयोबा बेखौ दख'नाजों जोंनो नाङा जोंनो गोदान सरखार नांगौ गोदान हारि नांगौ जोंनो आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय प्रमद बर' सारखौ नांगौ जोंनो आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय